Simin kangkai sini edisi hapang payment ya gulo edisi sorkar sini tipramotha গঠন খাইমানি ya gulo जों सरकारि भाबे o je goria terno sub zonal wise khai जों joto jagano goria ter khai officially announce खाइमानि bagui tai chini bubagra tai chini cm tai bini joto colleagues ono जों बेलाय बेलाय खेल दिनै हामबाय याफारो अरनि होइते अबचिनि बागै बेलाय बेलाय खेल मुइतो खाइजांनायनि दिन कारण जों सिओ चिनी कालचार चिनी समाज चिनी जत किसु रिलेटेड अ गरिया तेर बाय जों गोबां मा बसर जों फालिलाय फायो आरो अ गरिया तेर मबो कायसा चिनी सोसाइटी चिनी समाज चिनी कायसा मालायलायनायनि चिनी कायसा नक आरि बाय ते खरसा नक आरि ताइ कायसा एरिया बाय ताइ कायसा आयनि आरि जों मालायलाय माने अ तेर अमनि होइदिनो जों संजाय मानो कारण जों सिओ अ तेर अ फेस्टिवल माने कारण कायसानो दंगो अबंखा बांला बाय सानथांखे जों माने जाति उपजाति मिलन माहाय ताको अबंखा चिनी जाति उपजाति इयाफनो चिनी बरक रकनि जों बखामालायां दंमानि ओम हाय फेस्टिवल नि थ्रु तुय जों गाहाम चिनी कालचारेल चिनी ट्रेडिशनल जों शेयर खाइमानो चिनी कमाय थांजाक चिनी जत किसु कमाय थांजाक अमनो जों टिसाइ तु फाइमानो महाय मेलारनि थ्रु तुय अबचिनी तिनी उद्योग नामानि कारण तासिङो चिनी बरंमना मानव साइक्लां थाका एमएलए जों एक्चुअली चिनी अ मेला खाइमानि पिछने अनेक किसु कारण दङ तिनी बररक चिनी